खुलुमबाय नोंथांमोन। मा रांख्रेब सिख्लाफोरजों आथोन गेलेनाया आलादा जायो नामा? मा बाथ्राखौ बांसिन ध्यान होनो गोनां जायो? मा फसाव खालामजानो हायो? मा बिसोरजों गोसा आथोन गेलेब्ला मायबाफोर प्रब्लेम जागोन नामा? ना हौवाखौनो गोजोन होनो हाथारा? मा बेफोर गासैबो खोमसि फोथायनायसो नामा? दिनैनि भिडिअआव जों सावरायगोन रांख्रेब एबा पातलि मोदोम गैयै सिख्लाफोरजों आथोन गेलेनायाव मा बाथ्राखौ बांसिन ध्यान होनो गोनां जायो, जेरै रेसपेक्ट, कम्फर्टेबल, सिख्लायाबो आरो नोंथाङाबो फुरा एन्जय लानो हायो। बेफोर बाथ्राखौ आंनि एक्सपिरियेन्स थाखानाय आरो रिसार्च खालामनानैसो खोन्थादों, ओरैनो जानला मोनला नङा। भिडिअखौ गोसो होनानै नाय। भिडिअखौ जागायनाय सिगाङावनो रोखा फोरमायखानाय जायो, नैबे भिडिअआ सेक्स एडुकेशन एबा आथोन बिगियाननि सोलोंथाइ होनायनि उद्देश्यसो बानायनाय जादों। जाय सुबुङा गाज्रि भिडिअ होनना सानो बैसोर सुबुंखौ गुरैयै खावलायनाय जायो, अन्नानै भिडिअनिफ्राय जानगाराव थाब्लानो जाबाय। रांख्रेब एबा मोदोम गैयै सिख्लाफोरजों आथोन गेलेनाय सिगाङाव जों गिबियावनो देहानि साइजखौ बुजि मोनग्रोना लानाया मोजां। मानोना देहानि साइजखौ जों मोजाङै बुजिना लानो हायाब्ला गोजोननायखौ बांहोनो हानाय नङा। गासैबो सुबुंफोरनि देहानि साइजआ आलदा जायो। सोरबा लोदो, सोरबा रांख्रेब, सोरबा बुदि गोनां आरो सोरबा गासैबो नर्मेल। लोदोबो नङा, रांख्रेबबो नङा। रांख्रेब सिख्ला माने बे बाथ्रा नङादि बियो दुरबल, सेक्स खालामनायाव इन्जय खालामनो हाया। नाथाय गोसो होनो गोनां बाथ्राया, रांख्रेब सिख्ला माने बे बाथ्रा नङादि बियो दुरबल, सेक्स खालामनायाव इन्जय लानो हाया बा इन्जय लाहोनो हाया। नाथाय गोसो होनो गोनां बाथ्राया जादों खायफा समाव बांसिन ध्यान होनाय आरो बुजिनाया गोनांथार। मानो होनना बुङोब्ला जिकुनु मोदोम गोनां एबा रांख्रेबब्लाबो सेक्स खालामग्रोनाय सिगाङाव बे सिख्लाया दायो बेखौ खालामनो गोसो दंना गैया? हौवाफ्राथ' गाव गोसो जाब्लानो खालामनो नागिरो, नाथाय सिख्लायाबा गोसो दंना गैया बेखौ बुजिया। बे बाथ्राया एसे मोजां नङा। मानोना बियो गोसोआनो गैयाब्ला नोंथाङा गोजोननायखौ निस्सय मोननाय नङा। बेनिखायनो बाथ्रा सावराय, बुजिनो नाजा। मा दायो बियो खालामनो हानायाव दङ ना? बियो माखौ मोजां मोनो? खायफा सिख्लाफ्रा गोबां लाजियो, बेनिखायनो नोंथाङा बुजिनांगोन आरो खुला-खुलि रायज्लायनाया गोनांथार। नाथाय आथोन गेलेनायाव गुबुन पस्टआव खालामनो मोनाब्ला आथोन गेलेनायाव इन्जयखौ लानो हाया, नङा होनब्ला लोगोफोर? नाथाय रांख्रेब सिख्लाफोरना खायफा हाराफोरबो नुजानो हागौ, जेरै जानजियाव, उनथिंनि बिखुङाव आरो खिलाखुन्थिफोराव। बेनिखायनो खायफा सिख्लाफोरना गुबुन पस्ट खालामनायाव सानो एबा खस्थ' मोननो हागौ। अब्ला जों एसे बुजिनानै खालामनाया मोजां, जेरै गुरै जायगायाव, बिसिना एबा ट्रलिनि सायाव बांसिन मोजां जायो। नोंथांमोननो आं मोननैसो बेस्ट पस्टनि मुं खिन्थागोन, बेखौ खालामनो हागोन। जेरै मिशनारि पस्ट, सिख्लाया उन्दुना आरो हौवाया बिनि सायाव थाना मोखांजों मोखां खालामनाय। गोसोआव लाखि, सिख्लानि जेरबानि सिङाव गुरै बुस्थु जेरै ट्रलि एबा गान्दु होना हो एबा बिसिनायाव खालामनाया मोजांसिन। स्पनिं, बेखौ जों साइड बाय साइडबो बुंनो हायो। सानैबो खायलें जाना उन्दुना आरो हौवाया सिख्लानि उनथिंनिफ्राय खालामनाय। काउगाल, हौवाया उन्दुना आरो सिख्लाखौ गावनि सायाव लानानै मोखांजों मोखां खालामनाय। बेफोर मोनथाम पस्टआ मोजांसिनथार रांख्रेब सिख्लाफोरजों खालामनो। नाथाय गोसो होनो गोनां बाथ्राया जाबाय, सिख्लानि मोखाङा आरो देहाया मा इंगित होदों बेखौ हमदांनो नाजा। जुदि मायबाफोर उसुखुथु जादोंब्ला थाबैनो खालामनायखौ बन्द' खालाम आरो बाथ्रा सावराय। रांख्रेब सिख्लाजों आथोन गेलेनाय समाव स्पिड आरो बोलो होना खालामदोंब्ला बेफोरखौ एसे ध्यान होनाया मोजां। जबरदस्ति आरो हाखु-दाखु दा खालाम। सिख्लाखौ आरो गावखौबो मोजाङै गरम जाहोग्रोना ला, जेरै लिप किस खालामनाय, बिलिरनाय, दांग्लिनाय। बेनिफ्रायसो थानो हालाब्ला जागायनाय। बिदि खालामनायासो थार आथोन गेलेनायनि आदब। जुदि सिख्लाना आथोना गोरान जाखांबाय थायोब्ला बेयाव मोजां मोनसे लुब्रिकेन्ट बाहायनो हायो। अब्ला आथोना गोरान जाखांबाय थानाय नङा, मोजाङैनो सिदोब मोनदांगोन आरो आथोन गेलेनायाव मजा मोनदांगोन। बे प्रडाक्टखौ सोरबाफोर बायगोन होनना सानदोंब्ला गाहायनि डिसक्रिपसनाव आं लिंकखौ होनानै दोनखादों, बायनो हागोन। जुदि नोंथाङा बेफोर बाथ्राखौ ध्यान लाखिना आथोन गेलेयोब्ला सिख्लाया गोजोननाय मोनगोन आरो नोंथाङाबो। लोगोसे सिख्लानि गोसोआव अरायबो नोंखौ बुजिनो गोरों होनना सानना लागोन। नाथाय समाजाव गोबां खोमसि फोथायनाय दं, जेरै खायफा सुबुंफ्रा सानो रांख्रेब सिख्लाफ्रा आथोन गेलेनो हाया, आथोन गेलेनो मोजां मोना, बिसोरखौ सायो। नाथाय लोगोफोर, बेफोर गासैबो नंखाय बाथ्रासो। आथोन गेलेनाया देहानि मोदोमनि साइजजों जेबो बाथ्रा गैया। गोनांथारा मात्र खुला-खुलि जानांगोन, बुजिनो रोंनांगोन आरो धैर्यआ थानांगोन। रांख्रेबानो जा, लोदोआनो जा, असलि कानेक्सना नोंथांनि केरेक्टार आरो रायज्लायनायजोंसो जायो। बेफोर बाथ्राया गासैनावबो मिलायो दे लोगोफोर, हाबा जानाय हिनजाव हौवाफोर आरो सेंग्रा सिख्लाफोरनावबो। आं जेरै नैबे भिडिअआव खोन्थादों, बेफोरबायदि आथोन गेलेयोब्ला रांख्रेब सिख्ला बा हिनजावजों जेबो प्रब्लेम जानाय नङा।
भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो शेयार खालाम लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम आरो नोंथांमोना दासिमबो मेम्बारशिपआव जइन जायाखैब्ला थाबैनो जइन जादो बेयाव नोंथांमोना आंजों डाइरेक्ट कानेक्ट जानो हायो जुदि नोंथांनि माबाफोर सोंथि दङब्ला कमेन्ट खालाम आरो बे टपिकआवनो भिडिअ लाबोगोन अके लोगोफोर एसेनोसै जै बर' हारिनि जै